Bodoland to the live news bे समाव मोनसे गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। बे समाव Bodoland to the live news मोनसे गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। बंग लैथोनिफ्राय सोमजिनाय सुपार साइक्ल'न आम्फानआ गोबां ओनसोलफोराव सुबुं जिउनि खैफोद गोनां थासारि सोमजिहोदों। सुपार साइक्ल'न आम्फानजों बे समाव हादरनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव 14 सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। बे समाव Bodoland to the live newsनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। Bodoland to the live news बे समाव हादरनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव जानाय सुपार साइक्ल'न आम्फाननि गोहोमखौ दिन्थिनो थाखाय आखायाव लानाय जादों। आम्फाननि गोहोमा आसामावबो गोग्लैगोन होननानै फोसावदों बोथोर बिगियान केन्द्रआ। आसामाव 48 घन्टा नाङै रोजा अखा हानायनि खौरां फोसावदों बोथोर बिगियान केन्द्रआ, जायनि थाखाय आसामनि गोबां ओनसोलफोराव दैबाना जानायनि आसा दङ। बे समाव केलकातानि बिरग्रा दिङा गाथोनखौ सिलिंखार खालामनायनि खौरां मोननाय जादों। सुपार साइक्ल'न आम्फाननि गेजेरजों केलकातानि बिरग्रा दिङा गाथोना सिलिंखार जानायनि खौरां मोननाय जादों। बेबादिनो सोनाब बंगनि गोबां ओनसोलफोराव गोबां खहा जानायनि खौरां मोननाय जादों। सुपार साइक्ल'न आम्फाननि गोहोमाव सोनाब बंगनि गोबां ओनसोलफोराव सुबुं जिउनि खहा आरो गारि मटर न' बांनि सिलिंखार जानायनि खौरां मोननाय जादों। सोनाब बंग उड़िसानि गोबां ओनसोलफोराव बे सुपार साइक्ल'न आम्फानआ घन्टाफायाव 120निफ्राय 140 गोख्रैथिजों जिरायनाय गैयै 7-8 घन्टा गोबारै बारहुंखा बारनायनि थाखाय गोबां सुबुंनि जिउ खहा जादों।